खुलुमबाय लोगोफोर, दिनै आं नोंसोरनो मोन 10 जेकेनि सोंनायनि फिननायखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, बबे जिबिया दैयाव थायो नाथाय दै लोङा? अपसनाव दं ए अक्ट'पास, बि एम्बु, सि ना, डि खासेव। बेनि थार फिननायानो जाहैबाय बि एम्बु। नैथियाव दं, सोर राजाया गावनि बिमाखौनो हाबा खालामदोंमोन? अपसनाव दं ए बाबर, बि आकबर, सि अडेपस, डि शाहजाहान। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि अडेपस। थामथियाव दं, सोर सुबुंखौ मिसाइल मेन होनना मिथियोमोन? अपसनाव दं ए भगत सिंह, सि गान्धीजी, सि आब्दुल कालाम, डि सुभाष चन्द्र बस। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि आब्दुल कालाम। ब्रैथियाव दं, बबे मैगंआव सबसे बांसिन आयरन मोननाय जायो? अपसनाव दं ए आलु, बि लाइ, सि करेला, डि फान्थाव। बेनि थार फिननायानो जाहैबाय बि लाइ। बाथियाव दं, बबे जुनारनि गङा सनानिफ्रायबो दामसिन जायो? अपसनाव दं ए मोसौ, बि बोरमा, सि गान्दा, डि मै। बिनि थार फिननायानो जाहैबाय सि गान्दा। दथियाव दं, भारतनि बबे रायजोआ सबसे गरिबसिन? अपसनाव दं ए बिहार, बि केरेला, सि आसाम, डि उत्तर प्रदेश। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए बिहार। स्निथियाव दं, भारतनि अनगा बबे हादराव मोसौनि फुजा होयो? अपसनाव दं ए चीन, बि नेपाल, सि श्रीलंका, डि आमेरिका। बेनि थार फिननायानो जाहैबाय बि नेपाल। दाइनथियाव दं, सोलेरनि बबे अंगआ मोब्लिब सोमजिहोयो? अपसनाव दं ए खानाय, बि हारा, सि मेगन, डि मेलेम। बेनि थार फिननायानो जाहैबाय डि मेलेम। गुथियाव दं, भारतआव सबसे बांसिन नारेंखलनि आबादखौ बबाव मावनाय जायो? अपसनाव दं ए केरेला, बि आसाम, सि उरिष्या, डि तामिलनाडु। बेनि थार फिननायानो जाहैबाय ए केरेला। जोबथा आरो 10थि सोंथियाव दं, महाभारतनि लिरगिरिया सोर? अपसनाव दं ए रामानन, बि चाणक्य, सि बेदव्यास, डि बाल्मिकि। बेनि थार फिननायानो जाहैबाय सि बेदव्यास।